Laki, skadok. Laki, skadok. Wah, skadok laki, skadok. Isba, seglung macam terdengar tidak. Skadok. Laki, skadok. Skadok deh. Skadok. Skadok. Skadok deh, skadok. Mau mana? Sekarang. Piang terakhir kemana? Laksa dah. Bohong kan sih ya? Bes sekarang ni laksa. Laksa dan sekarang nama. Skadok. Kasih skater baik. Azang ni laki, pak wund veningnya. Kiki. Ada, kalau ada. Mergom ne, kasih skater dengan, ha? Kali ini tak? Oh, di nengin nager bedang. Di mana ni? Sekarang mana zagra nager lagi, laksa. Zagra nager guru, siang. Sekarang ini lagi zagra nang lebo bini be. Masa ini? Dia alam tidak. Fungni जानाय बानायनो नागिरदों आङो नै पाउरुटि दङ मैया लाबोनाय बेखौहाय एवनोसै थावायावहाय फारसेथिं लाल साहा जानगासिनो आङो फारसेथिं बेखौ माबाखौ एवनोसै आरोना नैबेखौ नै मैया लाबोनाय बेयो पाउरुटिखौ एवनोसै आङो रेडि जाबाय नै Ni bông hương mà dài gì Đây là cái tractor dừng hai hagar lại vậy nè, ओमफ्राय हागारबाय नालाय दानि बिसोरो गाजर एफा एनै दंबायोमोन बेयावबो गारसिनजोबसिगोन फबजाजोबसिगोन आरो नै पियास फोनाय बोनाय सोमलायलांबायहाय पियास फोनाय दंमोन बेगर फोनाय देरहांबायमोन नै देरहांजोबबायमोन बेखौबो सेस फुजोबनांसिगोनसो उफाय गैला दा मा खालायबावनो फुजोबनांसिगोन आरो जोगोनाराबो नै बिबार बारजोबबायमोन फिथाइबो माबा थायहांबावबायसोलै नै फिथाइयाबो दाना बेखौबो फुनांसिगोनसो नामाथाय दोनजागोन ना दोनजालाथाय बियो दिगदारसो जाबाय उफाय गैला मद' जाहांबायमोन एसे मद' जाहांबायमोन आद्रिबो मोनलायलाङोना थुनोबो अलाबो फुजोबनांसिगोन गैला ट्रेक्टर हाबफैबावबायसो फुनाय जुरिजेनसां माथो खालायबावनो नैबाव दोनबाय आङो खादायाव फुजोबसै बेराव थांगौमोन आद्रि लस जाजोब्बाय जोंना मैगङानो गुफुंजोबखाबाय माबा न'फ्रावलाय एसे एनै गायनानै
जाबालाय मोनजायो ना लोगोफोर माथो बायनायखौल' जाबाय थानो बेखायनो न'आवबो गायनानै जानांगौ हाफोर गैयाबा गामलाफोर माबानानैहाय गायनांगौ आरोना ओरैनो दुन्दिया सामब्रामफ्राथ' गोरलैयै रज'यो ओंखायनो नै बेवहाय ट्रेक्टर मोननै जाजेनबाय लायबावसिगोन दा फोजोबनोसै माथो खालामनो मानिमुनिबो दं नै बेयाव जिनो दा बायदियावबो जानांगौ मानिमुनिखौबो नै बुरजा जाखाबाय आंना बेदराबो नै रानलाजोब्बाय बेदरानो माबायदि दंबावोथाय नै फुख्ल'नानै होनो रोङासैना ओमफ्राय बारा बेदर थाङासै आरोना गाजराबो गोरलै गोरलाम बेखौनो फुलाजोबनांसिगोन दोनजाखाला नालाय गफिनजोबखासिगोनसो मुलिबो होआखै जेबो होआखै जोङो जाब्रा जुब्रानि जाब्राखौ गारथ'वाखैसै आङो नै बेसे मोनबाय आङो गाजरखौहाय फुजोबथारबाय आं लोगोफोर फुजोबनानै बेखौ मोनबाय आरोना आङो लोगोफोर आङो नै ओमफ्राय गाजर फुनानै फैखांनानैहाय दा जोगोनार हाफैबाय आरोना जोगोनारखौहाय अमा गोरान माने एसे दंमोन आबै हरनाय अमा गोरान दा बे अमा गोरानजों जोगोनारजों संसै आरो आङो जोगोनाराबो गोदै दंना गैयाथाय जायखिया जानांगोन आरोना अमा गोरानजोंथ' जोगोनारजों गोथाव जाखायो जानाया ओमफ्राय नै माइआबो माइरं जावगासिनो आरो नै लोगोफोर आङो अमा गोरानखौहाय दै गुदुङाव एसे सुस्र'नोसै ओमफ्राय दै गुदुङाव नै आङो सुस्र'नो नागिरबाय आरो दै सुस्र'नानैहाय संसै आरो आङो आबै हरनाय अमा दाखालि गारहरसिगोन आं मैगंखौ ला बेदरखौहाय होसननोसै आरो जोंनालाय लेथ्रा जायो मैगंफ्रा माखौ जानो मोनखानोसै आं जोगोनार गोथाव मोदोमबाय